खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज नटिफिकेसन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जि खुंगा 13थि गिदिर बाथौ महासभा दिनै जोबथा जा मानगोनां अमिसा फैगोन दिनैनि जि आर'जखौ बेयाव ओरैबायदि लोब माने बर' सुबुंफ्रा जायगा लाफैदों दा बेखौ बिथांमोना माबायदि जादों बिथांमोननो फारि देखायलांनो नागिरदों ओरैनो हरनै बिथिंबो लामाखौनो गाथेखाबाय आरो ओरैबो फैगासिनो नै दा नोंथांमोननो फारि देखायलांगोन माबायदि अबस्था दिनैनि जि सानाव भिउसा माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो ओरैबायदि मानसि फैगासिनो लोगोफोर आरो दा 12ता बाजिसोआवबा माबायदि जागोन बुंनो हाया दानो आगान खोख्लैनो जायगायानो गैला माथो नोंथांमोना नायलांबाय थादो नायदो लोगोफोर नै जागायहांदोंसो समा दिनै बेयावनो बायदि एरायनो हालाङो मोसानानै दिन्थिगोन आरसिनि खेराइ हान्जा बिथांमोनखौ मोसानायखौ जागायनो थाखाय खावलायबाय
रायजो राजाफोर जाय बिथांमोना दासो गोदानै जोंनि आसामनि सासे केबिनेट मन्त्रि मानगोनां उदावगोनां ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो। बिथाङा नोंथांमोनखौ थांखिनानै गावनि फंनैसो बाथ्राखौ बुंगोन। बयबो जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोना दान्दिसे बिथांनि बाथ्राखौ जाहाथे खोनासङो। आं उदावगोनां ब्रह्म जोंनि आसामनि सासे केबिनेट मन्त्रि आरो बर'नि सासे केबिनेट जोंनि हास्थायनाय सान्दुं गोसा बादि जोंनि हारिमु रानथाबबाय लोगोफोर जोंनि ना गोरान गासैबो बादि बाथ्राफ्रा दिनैनि हाबाफारिजों सोमोन्दो रानथाबबाय दंजोबो। जोङो गोसायाव ओंखायनो जिरायबाय जोंखौनो बयबो गोसो गोथारै जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन। जोङो जाहाथे नैबे जेराव जोदों बेयावनो जाहाथे थायो। जोंनि आब्रुथिखौ जाहाथे जों फोरमायो। दिनै जोङो धोरोमारि मोनसे आसारसो जों धोरोमसो सिबिनो बहाय फैदों। बे धोरोमनि जे आब्रुथि बेखौबो जों दिनै लाखिनांगोन। जोंनि